Good morning ada. Good morning. Ada yang apa na? Bodoland Bubli ni ada rajib na? Oh. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना गोबां नुखाबाय नङा होमबा ससियेल मिडियायावहाय माने खालि मैखोम गुन्दानो मानो होनलायनानै खालि भाइराल जागासिनो आरोखि दा बिनि गेजेरावहाय सोरथाय मिन्थिया माने कल रेकर्ड खालामनानै फन खालामनानै बुंहरदों जे नोंथांमोना भिडिअ'खौ माने रेकर्डखौ खोनासङोब्ला निसय मिथिगोन जोबजासे नायोब्ला आरो बुजिनो मोनगोन माने मैखोम बसुमतारीखौ माने मा होनो जार्नालिस्ट यानि माबानिफ्राय चेनेलनिफ्रायहाय बा ससियेल मिडिया बा निउस पर्टेलनिफ्रायहाय एरख'बाय होननानैबो जोङो माने मिथिनो मोनदों नंगौना नङा बेसेबां सैथो बेखौबो जोङो दान्दिसेनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोना जोबजासिम भिडिअ'खौ नाय दा बिनि सिगां ओरैबायदि माने कल खालामनानै बड'लेण्ड बुब्लि ना मा बेवहाय कल खालामनानै सासे मानसिया बुंहरदों आरो ना माने हिन्जाव सोरबा मालायनि हिन्जाव खारनायखौब्ला नोंसोरो थाब होनो हायो बे मैखोमनि माबाखौबा होनो हाया होननानैहाय कल खालामनानै रेकर्ड खालामनानै हगारो आरो मानसि फाग्ला दं जोंनि गेजेरावबो मानसिफ्रा ओरैबायदि फाग्ला एकदम डाइरेक्ट बेफोरबायदि बुंहरथारो आरोखि स' लोगोफोर बे रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो एसेब्लाबो माने मिनिथावबो जागोन आरोखि Hello. Good morning ada. Good morning. Ada yang apa na? Bodoland Bubli ni ada rajib na? Oh. Acha be मैखोमनि भाइरेल खौ मानो होदिया नोंसोरलाय? खोनाया? मैखोमनि भाइरेल खौ मानो होनो हादिया नोंसोरलाय? होगोन दा मोनानिफ्राय। दा नोंसोर मालायनि हिन्जाव खारनायखौबो थाब होथारो। जोंनियाव हरो नालाय इसोरो। जोंनियाव हरनांगोन दा इसोर जोंलाय ओरैनो मबाइलनिफ्राय फेसबुकआव मोननायखौथ' होआ ना। होनानै हो आदा एसे पर्टेलासो गाज्रि जाजोब्बाय बेनि थाखाय दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा ओरैबायदि माने बुंहरनाया मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय माने मालायफोरनि हिन्जाव खारनायफोरखौबा नोंसोरो थाब होनो हायो होननानै माने बुंहरदों आरोखि ओमफ्रायहाय दा जोंहा नैबे जाहैबाय माने मैखोम बसुमतारी नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय मैखोम बसुमतारीया बेवहाय शेयार खालामदों आरोखि थेंक इउ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन बेफोरबायदि लिरदों आरोखि ओमफ्राय दा बेवहाय लिरदों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन ना दा बेवहाय लिरदों जाहैबाय दिनै 28 अक्ट'बर बर' 2024 इं समबार खालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरआव मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै मिरु BDJA नि मावफुं मेलाखौ BDJA नि आफादगिरि हांगामा नार्जारिनि आफाद दैदेननायाव सावरायनाय जायो आथिखालाव समाजारि बिजोङाव BDJA नि लेङाइ आफादगिरि बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ गाज्रि अडिअ' रेकर्ड गोसारनायखौ गुवारै सावरायनाय जायो बिथांनि गाज्रि अडिअ' रेकर्ड गोसारनायखौ लाना गोथौ दुखु मोननाय फोरमायो बिनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि गासै मावफुं आफादगिरि दैदेनगिरिफोरा बिथांखि नाजावना BDJA नि लोगो आफादगिरि थामहिनबा बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानैबो माने बेफोरबायदि पस्ट होदों आरोना दा बेसेबांसिम सैथो नंगौना नङा जोंहा मैखोम बसुमतारी साराबो
माबादों शेयार खालामदों नङा होमबा दा फैबाय थानाय समावसो जों बयबो गुवारै मिथिनो मोनसिगोन माने दाथ' बाथ्रायाथ' सैथोआनो जाहैबाय नङा होमबा जिथुनाखि मा होनगोन बेखौहाय बै सोरबा माने सिख्लाजों नङा होमबा बेफोरबायदिनो गाज्रि अडिय'खौबो जों खोनानो मोनबाय एकदम गाज्रि माबा फानबाय आंखौ इउज खालामबाय आंखौ इगनर खालामबाय होनलायनायखौ गोबां जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय नङा होमबा दा मा होनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुंदो जे दिनैनि दिनाव मैखोम बसुमतारी सारखौहाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय माने एरख'नाय जाबाय होननानै माने फोसावनाय गांसे नटिसखौहाय जों बयबो नुबाय आरो मोनबाय नोंथांमोनाबो गोबां नुखाबाय जानांगौ नङा होमबा दा बेखौनो मा बुंबावगोन नङा होमबा दिनै बिथाङा जानांगौ बेफोरबायदिनो गोबां बै ससियेल मिडियायाव जोङो नुखाबाय बा गोबां बिदिनो आइजोफोरजों बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो बायदिसिना अनेक नाना रोखोम माने भाइराल जानायखौ नुबाय आरो बेजों लोगोसे मैखोमाबो गावनो बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय माने आंखौ इगनर खालामबाय आंनिफ्राय गोबां रां लुथिबाय बा बेफोरबायदि गोबां आरोना दा दिनै बुंनो थाङोबा सासे जार्नालिस्ट जानानै बेफोरबायदिया माने जोबोद लासिं सिं खामोन आरोखि मा होनगोन बिदिखौहाय सासे जार्नालिस्ट बा माने हारिखौ फोसाबनो ओंखारनाय बा हारिखौहाय माबा मोनसे जौगाहोनो बा हारिनि थाखाय रादाब बुथुमगिरि बैफोरबायदि मानसियानो बैफोरबायदि गाज्रि खामानि सिं स्रोद मावखुमायोब्ला मा जागोन ना दिनै फोसाबनोसो फैदों बिथांमोनहा बा बिथाङा नङा होमबा दिनैहाय माने गासिबो जाजोबा दे लोगोफोर माने गासिबो माने जिथुनाखि बड'लेण्ड रादाबआव खामानि मावग्रा बा बड'लेण्ड रादाबाव बेफोरबायदिनो बाथ'रि बुथुमग्रा बेफोर गासिबो माने नंजोबा दा बिथांमोननि गेजेराव माने बिगुमा बड'लेण्ड रादाबनि बिगुमा आरोखि नैबे जिथुनाखि मैखोम बसुमतारी नैबे बिथांनिखौहाय मा होनबावगोन नङा होमबा स' लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय ओरैबायदि माने लासिं सिं दिनैनि दिनाव एरख'नाया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंदो बा फोरमायहरलायदो नङा होमबा थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय